खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 जानुवारि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं हिना ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। गोजौ फारसे दावगालांनायाव गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ। नाजाथाबनाय थानांगोन। वृष राशि। रांखावरिनि जेंना सोमजिनो हागौ। लामा हान्थिनायाव जेंना सोमजिगोन। मिथुन राशि। नोंथांनि आसा खालामना थानाया जाफुंसारगोन। नखराव रंजानाय फैगोन। कर्कट राशि। देहायाव माबाफोर सानाय सुनाय फैगोन। देहाया लोरबां जागोन। सिंह राशि। नोंथाङा सिगां फारसे दावगालांनो गोबां खाबु मोनगोन। मोजां सान। कन्या राशि। जिउआव सुखुजों साग्लोबसारगोन। गोबावनिफ्राय आसा खालामनाय थांखिया जाफुंसारगोन। तुला राशि। नंखाय दायनि थाखाय बांसावजानो हागौ। समाजाव गाज्रि मुं गोसारगोन। वृश्चिक राशि। जेबो खामानि मावनो गोसो जानाय नङा। देहायाव जेंना नुजाथिनो हागौ। धनु राशि। सोरनिबा मददनि गोनांथि जागोन। हारसिङै मावफुंना लानो रोंनाय नङा। मकर राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि। सानै आंगोनि सिमाङा फैमाल थांनो हागौ। जानो लोंनो गोजोन मोननाय नङा। मीन राशि। लामा हान्थियोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।